पर्बतजरानि दुलिगावनि सिलबान अन्थाइबान्दो मन्दिराव 21थि बोसोरारि फुजा फोरबो फालिदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि साखाथियाव सिलबान अन्थाइबान्दो मुङैनो गोबां देब देबीनि माखासे सावगारि नुथायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा गावबा गावनि धोरोमखौ लानानै गोबां रोखोमनि गावबा गावनि फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो बोसोरारि बांला सैत्र दाननि 15-16 अक्ट'आव सिलबान अन्थाइबान्दो महामाया बाथौ आश्रम मन्दिराव गाजा गोमजायै फुजा खुंफुंनाय जादों। फुंबिलि समाव धोरोमनि फिरफिला बिरहोयो आफादनि आफादगिरि बिरेश बसुमतारिया। लोगोसे उननि हाबाफारियाव धोरोमारि फुजा होनाय जागायो। चेनेलनि गेजेरजों जोंनि बे सिलबान अन्थाइबान्दो महामाया बाथौ मन्दिर आश्रमाव जों बोसोरे बिदिनो खुङै खुंबोनानै देग्लायसिमाव 21 खेब जाबाय। दा बे 21 खेबनि फुजा खुंनायाव दिनै फाल्गुननि सैत्र मासनि जोङो प्रत्येक 15-16 खुङो। दा बिदिनो देग्लायनि बोसोरावबो जोङो जाकजमकै साननैनि हाबाफारि लानानै बे फुजा हाबाफारिखौ बारहोहरनो आखायाव लाबाय। दा थिग बिदिनो जोंनि सिलबान अन्थाइबान्दो दुलिगाव ओनसोलनि रायजो राजा नायगाव, दुलिगाव, सांमान्दा, फालासगुरि, थिलाफारा, जों बिदिनो ओरै काजिगाव, ओरै फानजानि बुंखा आरो बिजिनि सुबाइजार, बेफोरबायदि बाक्सानिफ्रायबो आइ आफाफोर फैनानै बेहाय जोङो जाकजमैनो हाबाफारि फुजा फोरबोखौ खुंबाय थानाय जायो। देग्लायहाय जोङो मोनसे सोलायनाय हाबाफारि लाबोनो सानदों। खारन सैत्रनि 15-16आव जों फुजा खुंनायाव लामानि उसुबिदानि थाखाय फैगौ बोसोराव जोङो ज' बिदिनो रायजो राजा कमिटिजों सावरायलायनानै फैगौ बोसोराव फाल्गुन मासनि 15-16खौ जों थिरांथा खालामनाय जाबाय। दा थिग आइ आफा रायजो राजाया जाहाथे बे फुजा फालनाव जाकजमकै बाहागो लाफैयो, आं बेखौनो खावलायनानै जोंनि सिलबान अन्थाइबान्दो मन्दिरनि गाहाय नेहाथारि जानानै एसेखिनिसिम बुंनानै एसेयावनो फोजोबबाय। थांखिया बाहाय जोङो दिनैसिमबो मोजाङै हमदांस' हायाखै। खारन बाव अन्थाइयावनो मोनसे सोमोनांथाव आखिनि हिनजाव मानसिनि आगान दं आरो बाहायनो मोनसे सोमोनांथाव जिनिस दंबायमोन जों नुफैयाखिसै। बाव अन्थाइजों बान्दो थेनाय बे दङमोन जाहैबाय। आरो मोनसेया हरैहाय बारनानै हाजो दरसेयाव नरल बलि होग्रा मोनसे सिनारि दङ जाहैबाय, दाबो दं। मोनसेया जाहैबाय अन्थाइयावनो हांखोजों दाननानै दोननाय बोरला थिर दङ। दा बेखौ लानानैनो बे ओनसोलनि सासे सिसिल माराक होननाया बे ओनसोलखौ दाखिनानै लादोंमोन। बिथांखौ सिमां मोगथां सोबनायबाय थानायलाय बिथाङा गिनानै जोंनो बे ओनसोलखौ हगारना होदों। दा जोङो बेखौ सती पार्बतीनि ओनसोल होननानै बाव बाथौ थानसालि गायसननानै बेजोंनो जों दिनैसिम बिदियैनो दाब दाब देबतानि स्थान होनानै जों आर'ज गाबगासिनो दं। दा बेजोंनो सोलिबोगासिनो दं। बाव मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफ्रा जोङो बाव स्थान होदों। बाथौनिखौ बाथौनो होदों, बिबार बाथौनिखौ बिबार बाथौनो होदों, बुलि बाथौनिखौ बुलि बाथौ होदोंमोन। दा बुलि बाथौ हिसाबै इसेबां नांथाबैलाय ब्रह्मनिखौ जों ब्रह्मनो स्थान होदों। दा बुलि बाथौ हिसाबै एसेखिनिसिमाव दिनैसिम आग्रह जायाखै। दा जोङो बेवहाय बिमा महामायानि नामै फारौ जरा, हांसो बा बोरमा बुलि होयोमोन। दा बेखौबो जोङो सोलायनायनि नामाव देग्लायनिफ्राय बे आइ आफामोननो जोङो बुलिखौ होले होननानै थिरांथा लाबाय। देग्लायनिफ्रायनो जोङो बे हांसो, फारौ, बोरमा बेखौ बिमाफोरनि नामाव हगारनानै देग्लायनिफ्राय जोङो बे बिबार बाथौजोंनो फालिलांनो होननानै आखायाव लाबाय।